खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरो खेबसेबाव इन्डियान रेलगारिया गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बे खेबाव कन्टेनार ट्राकजों जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला ट्रेनजों कन्टेनार ट्राकजों गोबारै सालायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया सोमजिदों, जायनि जाहोनाव जाब्रबथायजों रेल लाइन आरो रेल इन्जिना बायख्रेबदों। पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला बे जाब्रबथाया आमेठी जिल्लानि आयध्या राय बरेली क्रसिं मुंनि जायगायाव थांनाय समबारनि हर गेजेराव जादों, जायनि जाहोनाव सौदावलायनायाव गोब्राबैनो जोखोम जादों ट्राक ड्राइभारआ। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला रेलगारिया गोबां गोख्रैथिजों थांबाय थानाय समावनो क्रसिंखौ बारनानै रेलगारिखौ सौग्रावदों, जेराव बे सौग्रावनाय समाव क्रसिंनि गेटआ गैयामोन होननानै फोसावदों। आसामनि दाब दाब ओनसोलफ्राव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि बिथांखिनि गेजेरजों मैया गोबां सोरखारि न' मोननो हानाय सुबुंफोरनो सेंसन लेटार राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो क'क्राझार जिल्लायावबो गासै 11,520 नखरफोरा बे PMAYC न'खौ मोननो हादों। बे सोरखारि न'खौ मोननो हानाय सुबुंफोरनो सेंसन लेटार राननानै होदों प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे गोदानै मोननाय सोरखारि न'खौ गासै आसामाव 3,89,3950 नखरफोरा मोननो हादों। मैया जिल्लानि दाब दाब ओनसोलाव बे सेंसन लेटार राननाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। डिम'नि गाहाय राजा लामायाव 700निबो बांसिन आइजोफ्रा जयै ओंखारनानै पुलिसनि हेंथायै गोख्रों हानजा सुरदों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 14 मार्चआवनो सासे आइजोआ न'निफ्राय गोमादोंमोन। गोमानाय आइजोनि मुङा बिना कबर आरो बिनि फिसायनि मुङा मुन दिहिंगिया। फिसाय मुन दिहिंगियाया बिसि बिना कबरखौ बुथारनानै बहाबा दोनखोमादों होननानै सन्देह खालामदों हिन्जावनि नखरनि सुबुंफोरा। मानोना मुन दिहिंगियानि न'आव बिसि बिना कबरनि गासैबो गाननाय जिफ्राव गोजा थै नांजोबनायखौ हिन्जावनि नखरनि सुबुंफोरा नुनो मोनदों। दायनिगिरि फिसाया बिसिखौ बुथारनानै न'निफ्राय खारखोमाना थानायनि सन्देह खालामदों। बे जाथायनि बागै पुलिस थानानो केस होसेयावबो पुलिसा दिनैसिम जेबो खौरां होफैनो हायाखै, जायनि जाहोनाव गामि गंसेनि आइजोफ्रा लामायाव ओंखारनानै गोख्रों खुद्रिसारदों। आइजोफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला पुलिसा साननैनि गेजेरावनो बिना कबरखौ नागिरनानै होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिम जेबो खालामनो हानायखौ नुनो मोननाय जायाखै। जाथायखौ लानानै ओनसोलाव दुङाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव आइजोफ्रा लामायाव खुद्रिसारनायजों लोगोसे पुलिस थानानि गेटखौबो सिफायनानै सोरलां बोरलां खालामदों आरो पुलिसफोरजोंबो नाख्रां नासि जानायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो पुलिस बिफाना थाबैनो बिना कबरनि गोथै देहाखौ जेरैखि जाया दिहुननानै होनांगौ आरो दायनिगिरिखौबो गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों, नङाब्ला आरोबाव बेबादिनो गोख्रों खुद्रिसारबावगोन होननानै दाबि दैखांदों आइजोफ्रा। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मध्यमपुरनि नाम्बर बियाम बाथौ थानसालिनि लांगोनायाव BKWCनि EM प्रदीप सरगारिखौ, आफादगिरि दिलीप खाख्लारिखौ, मावफुं आफादगिरि आरो कनेल कुमार बसुमतारिखौ बानजाय आफादाव लानानै 19 आरो 20 मार्च साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि 3 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय जागायजेनबाय। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाफानानै BKWCनि अनसुंथाइजों 10 लाख रांनि नाम्बर बियाम बाथौ थानसालिनि मणिकुटखौ आबुङै लुफुंनो थाखाय मैया BKWCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारी बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय। गोदानै बास स्टेन्ड बेखेवदों क'क्राझार जिल्लायाव। क'क्राझारनि भबानिपुराव बेखेवनाय जादों गंसे UN ब्रह्म मुंनि पाब्लिक भेहिकेल टार्मिनास बास स्टेन्ड। क'क्राझार सोहोराव बांद्राय थांलाय फैलाय गारि होंगो दोंगो जानायखौ नोजोर होनानै बे गोदानै UN ब्रह्म पाब्लिक भेहिकेल टार्मिनास बास स्टेन्डखौ खुलिनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गासै गं 150सो गारि दोननो हानायनि राहा थागोन बे गोदानै खुलिजानाय बास स्टेन्डआव। MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवनानै होयो बे गोदानै बानायनाय बास स्टेन्डखौ। सोरबा दुथां सुबुंफोरा गार'बस्ती आमगाजि हाजोआव अर लगायदों। अर लगायना होनायनि जाहोनाव दायो अर नांनानै बारा गोसारलानायखौ नुनो मोन्दों। अरा बारानिफ्राय बारा गोसारलायनायनि जाहोनाव हाग्रा बिफाननि मावसुमाफ्राबो खामनायनिफ्राय दासिमबो होबथानो हायाखै। बे खामनायखौ होबथानो थाखाय धोनस्रि डिभिजन हाग्रा बिफाननि सपनगाव बिट मावख' आरो 23rd BNSSB हानजाया जयै लोगो नांनानै खामनायनिफ्राय होबथानो नाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्ला UBP एबा सिमेन्ट सापरि थानायाव असिनो बिक्रम रामसियारिखौ बुना हरनायनि हेंथायै गांसे एजाहार होदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां सासे जाखांफुनाय लाइमोन फालांगिरि बिक्रम रामसियारिखौ नंखाय राजखान्थिनि खोथा लानानै जनाय बिधान सभानि MLA भुबन पेगुनि बिथोन होनायाव MLAनि मानसिया बिक्रम दैमारिखौ बग्रिगुरि गामियाव गाज्रि बुनानै हरदोंमोन। बे जाथायखौ लानानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रों साजा होनांगौनि थाखाय धेमाजि जिल्ला UBP एबा बेनि हेंथायै केस थिसनदों होननानै फोरमायथिदों।
हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों मन्त्रि अतुल बराया। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला काजिरङानि हालथिबारियाव गुवाहाटीनिफ्राय बकाखाथिम थांबाय थानाय समावनो 37 नं माहारियारि राजा लामायाव मन्त्रि अतुल बराया हाग्रानि मोसौजों मोगा-मोगि जादों। मन्त्रि अतुल बराया हाग्रानि मोसौखौ नुनाय लोगो लोगोनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गोख्रैनो खारलाङो होननानै फोरमायथिदों अतुल बराया। उदालगुरि जिल्लानि अराङाव गेदेरथार बाथौ धोरोमनि महासभा खुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ मार्च दाननि 22 आरो 23 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन। बे हाबाफारियावनो गासै 22था आनसलिकनिफ्राय ज' जानानै बे हाबाफारियाव बाथौ सिबियारिफोरा बाहागो लागोन आरो गासै 3,000निबो बांसिन बाथौ सिबियारिफ्रा बे हाबाफारियाव आर'ज गाबगोन। बे खौरांखौ मिथिहोदों उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि रुपाथि मायथाइनि बानजाय आफादा। थांनाय 17 मार्चनिफ्रायनो गुवाहाटीनि रेल स्टेशननिफ्राय गोमादों भानुराय मुंनि सासे सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला भानुराया 76 बोसोर बैसोनि आरो बिथांखौ सिलिगुरिनि होननानै फोरमायथिदों। सावगारियाव नुनाय भानुरायखौ सोरबाफोर बहाबा नुबायोब्ला 9832072105 बे मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। काजिरङा नेशनेल पार्कआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। हाग्रा बिफाननि सासे मावथिया दैयाव गोग्लैलांनानै अबथिरायै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ जिरसं इंति होननानै सिनायथिनो हादों आरो बिथाङा काजिरङानि बागुरि हाग्रामा ओनसोलाव 1 बोसोर खावसे दानल'सो हाग्रा बिफानाव खामानि मावदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।